खुलुमबाय आं दा बे समावहाय बाक्सा जिल्ला 30 नं गरेस्वर समस्तिनि UPPL आव बिजाथि मोननाय बिथां मानगोनां पबित्र कुमार बर' बिथांनि नखराव आं दायो दंफैयो। बे समावहाय आङो बडलेण्ड बुब्लि चेनेलनि जानानै गिबियावनो बिथां पबित्र बर' कुमारखौ खुलुमनाय थाबाय। बे समावहाय आङो बडलेण्ड बुब्लि चेनेलनिफ्राय बिथांनियाव माखासे सोंथि सोंनो सानदों। नोंथाङा जि UPPL आव बिजाथि महरै सायख'जाबाय, दा बिजाथि महरै सायख'जानायाव दा नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव मा फोरमायथियो? गिबियावनो बडलेण्ड बुब्लि निउसनिसिम साबायखर थाबाय। दायो गिबियावनो आङो जोंनि UPPL दोलोनि गासै आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनो साबायखर थाबाय। जिहेतु UPPL नि हानजाया आंखौ बिजाथि हिसाबै सायख'दों, बेनि थाखायनो आं बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। बेयावहाय जिहेतु आंनि मोनसे बिसास दिनैनि तारिखाव जों जि UPPL दलाव खामानि मावनाय हिसाबै दिनैनि तारिखाव गासै रायजो राजाया बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रानो जोंखौ सहयोग खालामदों हिसाबै प्रमद बर'नि दैदेननाय जिथु UPPL हानजाया जेन सरकार खालामनाया खाथां आरो सरकार मोनगोना खाथां आरो गरेस्वर समस्तिनिफ्राय आं मुस्रि पबित्र कुमार बर' आंनि समस्यायाव आङो देरहानाय 100% UPPL दोलोनि जानानै दा बेवहाय आङो रायजो राजानो बेखौनो आङो मेसेज होनो सानदों। गिबियावनो आङो जिहेतु महामारिया जितु COVID-19 बे COVID-19 महामारिया जितु भाइरास, बे भाइरासनिफ्राय मुक्ति जानो थाखाय भारत सरकारा जितु निर्देश होदों, बे निर्देश मथे न'आवनो थानानै गावखौ बासायनायजों लोगोसे गावनि नखरखौ बासायनाय आरो रायजो राजाखौ बासायनाय जायो। बेनिखायनो सरकारा गावनि न'आव थानानैनो जिउ खुंनो थाखाय फोरमायदों आरो माने हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय जा नीति नियम होदों बे बायदिनो निर्देशखौ मानिनानै जेन समाजा रायजो राजाया सोलियो। बेनि थाखाय आङो UPPL दोलोनि सासे सदस्य जानानै बयखौबो गुरै खावलायनाय थाबाय। नोंथांखौ दि खोनानो मोनदों आगोल समावहाय BPF पार्टियाव दङमोन होननानै, दायो नोंथाङा BPF पार्टिनिफ्राय UPPL पार्टियावहाय मानि थाखाय फैनो गोनां जाखो, बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? मेन कारना BTR सुक्तिखौनो आं वेलकाम जानायदों। बियो जिहेतु मोनब्रै NDP हानजानि जितु सावरायनाय आरो आबसुनि सावरायनाय बेखौ भारत सरकार आरो आसाम सरकार बे मोनब्रै NDP आरो आबसुजों सावरायनाय सुक्तिया जोबोद मोजां जादों आरो मोनसे खान्थिनि सुक्ति जादों। खान्थिनि सुक्ति बेखौनो बुंदों जिहेतु जोंनि बर' समाजनि गेजेराव अस्त्रधारि हानजा हिसाबै लास्ट NDP दोलोआनो दङमोन हिसाबै जोब्बाय। जिहेतु दिनैनि तारिखाव बर'फोरनि गेजेराव अस्त्रधारि हानजाया गैलिया, बेनि थाखायनो जों खान्थि मोनदों, गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखायनो आङो माने UPPL दोलोआव जिहेतु प्रमद बर' बिथाङा निजानो आफादगिरि जाबाय जेला आरो बिथांनि दारैनो दिनै माने सुक्तिया जानानै फैदों। गबिन्द बसुमतारी NDPनिफ्राय बि सावरायग्रा धीरेन बर' आरो बि फेरेंगा बिथांमोना मोजां सिन्था खालामनानै सुक्ति खालामदों आरो बे सुक्तियाव दिनै 48टा डिपार्टमेन्टनि मोनसे पावार पेन्सन मोननो हादों होननानै मिथिदों आरो बेनि बागैबो जोंनि माने बाक्सा जिल्लानि सिङाव UN ब्रह्मनि मुङै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोननाय बाथ्राखौ जों मिथिनो हादों। जोंनि तामुलपुर हालामाव केन्सार हस्पिटाल विथ मेडिकेल मोनदों होननानै जों मिथिनो हादों आरो जोङो माने कौमारिकाटायाव भेटेनारि कलेज मोननो हादों आरो बिनि बागैबो माने स्पर्ट्सनि इउनिभार्सिटि हिसाबै माने मोननो हादों। माने बेनिखायनो गोजोननाय मोनदों आरोखि। बे हिसाबैनो आङो UPPL दोलोआव हाबफैनाय जादों। नोंथाङा दि UPPL आवहाय बिजाथि महरै सायख'जाबाय,
नोंथांमोननि बे 30 नं गरेस्वर समष्टियाव नोंथाङा देरहायोब्ला लाइमोनफोरनि थाखाय मा खामानि मावनो सानदों? सेन्ट्रेलाव जि डिसिसन लादों माने सेंग्रा आरो सिख्लाफोरनि थाखाय जुबसाननि थाखाय इयुथ जेनेरेसनखौ माने फसंथान होनो थाखाय जे माने 10,000 फार्स्ट स्टेप हिसाबै 10,000 माने जुबतिफोरनो माने संस्थापन होगोन होनना बुंदों। बे हिसाबै बेखौनो आङो आंनि समष्टिनिफ्राय जिमानखिनिखौ आदाय खालामनो हायो आं हारि मोनसे खस्थ' खालामनो थाखाय प्रस्तुत लादों आरो नाजागोनबो भबिष्यतआव। जेखि नुबोबाय जेखि मोनदांबोबाय जिमानखिनि आसा खालामदोंमोन बेखिनिखौ जों जेखि मोनाखै जेनेबा दा मिथिनायाव माने 17 बोसोरनि जिथु माने बैसोनि गेजेराव जि सुक्तिखौ जोङो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि सुक्ति जादोंमोन। बे हिसाबै जिखिनि सम जाबाय दिनै 17 बोसोर बे 17 बोसोरनि गेजेराव जों बांसिन माने स्कपखौ क'क्राझारावनो थाबोनाय गिदिर मोनदों। जेरै बड'लेण्ड इउनिभार्सिटि क'क्राझारावनो जाबाय, माने मेडिकेल कलेज क'क्राझारावनो जाबाय, CIT कलेज क'क्राझारावनो जाबाय, नार्सिं कलेज क'क्राझारावनो जाबाय आरो बिभिन्न अनुष्ठान बेबादि मोजां मोजां अनुष्ठानफोरा क'क्राझाराव बेयो माने बिटिसिनि गेजेराव लाखिनानै दोनबाय। खिन्थु बाक्सा उदालगुरि होननायाव दिनैसिम माबा माबि बुंदोंमोन जेनेबा इन्जिनियारिं कलेज जागोन होनना बुंदोंमोन। 17 बोसोराव दिनैलागै हयथ' आधा खिलायानो जानानै थाबाय। फख्लाबारि समष्टियाव भेटेनारि कलेज ना मा जागोन होनना बुंदोंमोन, दिनैसिम जेबो नुवाखै। हिसाबै ओरैनो लामा सामा मोनसे मोननै जादों, जायाखै नङा, इसु जादों। खिन्थु जिखिनिखौ जानांगौमोन बेखिनिखौ जोङो माने गोजोननाय मोननाय जासे दिनैसिम नुवाखै हिसाबै बिटिआर जानायनि उनाव जि सुक्तियाव माने दफायाव लिरफानाय फैबाय बे हिसाबै गोजोननाय मोनदों। जथेस्थ' भाबै जिहेतु मोजां जिनिसफोरानो फैदों, मेन कारना बेनो। आरो बे हिसाबै जोङो जिहेतु जोंनि आफादगिरि बिथाङा जोबोद टेलेन्टसि आरो गोरों मानसि, रोंगौथि गोनां आरो जि माने NDPनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जेरै सावरायनानै फैबाय बिथांमोननि टेलेन्टसिखौबो जों गनायनांगोन जिखिनिखौ लाबोनो हादों। बेनिखायनो माने BPF दोलोनि जिथु आदर्श, EPPनि दोलोनि आदर्शआ जथेस्थ' बाख्नायथाव बिथांमोननिख्रुइ। दिनै माने करपसननि उनाव करपसन खोनादों। आरो आंनि समष्टिनि जिथु EM महेश्वर बसुमतारी बिथांनियाथ' मा बुंनो, दलं गंसेखौनो 17 बोसोराव लुफुंनो हायै सासे EM। आरो माखासे रोखोमनि जिहेतु जोंनियाव 39टा डिपार्टमेन्ट दङमोन, जोंनियाव 12 सनाव दैबाना जादोंमोन, जोंनि स्वयं EMनिनो माने गामिनि फोथार 1000 बिगानिबो बांसिन फोथार दिनैनि तारिखावबो माने खासिबारि जानानै थाबाय। दायसेबो बिथाङा डिपार्टमेन्ट थासेयावबो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि EMखौबो बेयाव देखायफैनो हायाखै। एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि कुनु अफिसारखौ बेयाव सोसननानै कुनु आसनि लाबोनो हायैया बे माने कुनु जग्यतानि EM नङा होननानै बुंनांगोन आरोखि। मानो होनबा बेयाव दिनैसिम बे रायजोआ गावबा गावनि हाफोरखौ दाबो सुख'ना लानो हानाय परिबेखा जायाखै। दा जोङो जोबोद माने आसा खालामदोंमोन, माने दिनैसिमबो बिथाङा बिनि फारसे इन्टारेस्ट गैया आरोखि। नोंथाङा सरकाराव फैब्ला आइजो माहारिनि थाखाय मा खामानि मावनो थाखाय थांखि लादों? आइजोआथ' जोङो बुंदों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो 75,000 करि सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो अनुदान होगोन होननानै बुंदों। बेनि बागैबो बायदिसिना डिपार्टमेन्ट दङ, जेनेबा डायरी फार्म, गड फार्म, माने फिसारिनि खेथ्रआव जेनेबा मत्स्य पालन, ना फिसिनाय आरोखि, ना फिसिनायनिफ्राय बायदि बिफाननि आसनिफोरखौ लाबोनानै बिथांमोनखौ जों संस्थापन होनो हानायनि राहा होगोन। आरो बेनि बागैबो खेथिनि बेलाजोंबो बिथांमोनखौबो जोङो इनभल्भ खालामनो हायो। बा बायदिसिना आरो कारिकरि बिभागनि जिखुनु लाइनाव जि माने क्राइटेरियाफोर दं, बा माने बेंक लेभेलनिफ्रायबो लन सिस्टेम दंबाबो बिथांमोनखौ जों सहजुग जुदि बिथांमोना नायगिरोबा माने जों सहजुग खालामो, संस्थापन माने होनायनि लामाखौ जोङो
दिहुननानै होनो थाखाय आंना माने 100% आङो नाजागोन बे आंनि मन'बल दायो जिहेतु माने COVID-19नि थाखाय जोङो जिहेतु न'आवनो थानानै खामानि मावनांगौ बाहेरायाव ओंखारलांनानै खामानि मावनाया जोंनि थाखाय सुबिदा जानाय नङा डिस्टेन्स मेनटेन खालामनो होदों माने मानसि सासेजों 1 मिटारनि गोजानाव थानानै डिस्टेन्सआव खामानि मावनो थिनदों बे हिसाबै जोंनि जितु पार्टी प्रट'कल आरो आइडिय'लजि दङ हिसाबै जिखिनि जोंनि पार्टी प्रट'कलनि जिखिनि खामानिफोर बेखौ जोङो मबाइलनि दारै जोङो खामानि मावगासिनो दं भिडिअ कनफारेन्स खालामनानै जों सावरायदों आरो जोंनिफ्राय मबाइलनि जुगिदिबो जोङो हानायखिनिखौ जोङो माने फोरमायहरदों आरो डिस्टेन्स मेनटेन खालामनानै जोङो दिनैसिम खामानि मावबाय थादों हानायखिनिखौ रुल अनुपाते आरोखि समय सुजुग मिलायनानै दा हिसाबै रायजो राजाया जेरै लुबैदों गथाय जों होजोबनो हायैयाथ' सम्भबनि बाथ्रा नङा हानायखिनिखौ जों हेल्प खालामदों आरो हायैखिनिखौ जों मेनेज खालामनो थाखाय जों सावरायगासिनो दं पार्टी लेभेलाव जों मा रोखोम रायजो राजाखौ सहाय खालामनो हायो बेनि थाखायबो जोङो सावरायलायबाय थादों रायजो राजाखौ सन्तुष्ट खालामनो थाखाय बेखिनियानो साबायखर थाबाय नोंथाङा गोबां खोथा फोरमायना होनायनि थाखाय बे समावहाय आं साफ्रोम रायजो राजाखौ आंनिफ्रायबो बड'लेण्ड बुब्लिनिसिम माने साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय आरो भबिष्यत जों बिथांमोनखौ जोङो समै सम लोगो मोनो आरो जोंनि समष्टिनिफ्राय आंनिफ्राय आङो खावलायनो सानदों जों गासै जोंनि गरेस्वर समष्टिनि रायजो राजा बिथांमोना COVID-19 जितु महामारिया बेनिफ्राय मुक्त मोननो थाखाय माने सेन्ट्रेल माने सरकारा जि रखम बिथोन होदों माने 1 मिटार डिस्टेन्सआव थानानै खामानि मावनो थिनदों बे रुलखौ मानियो जों गथाय रायजो राजाफ्रा आंनिफ्राय बेखौनो खावलायनानै